हेलो खुलुमबाय बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। बे भिडिअनि बागै नोंथांमोना थाम्बनेल नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। बे भिडिअआ मानि बागै जानो थांगासिनो दङ। थ' भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोबानो जाबाय। बर'नि जारिमिना जोबोद गोलाव, बेखौ फारि फारि गासैखौबो फोरमायलांनांगौआ एसे गोब्राब आरो बेबायदि फोरमायोब्ला गोलाव सम लागोन। बेनिखायनो आं माखासे फारिलाइ खालामना लादों आरो बे फारिलाइ बादिनो फोरमायलांनो आखायाव लाबाय। आरो आंनि बे भिडिअआव बर'नि जारिमिननि बागै फोरमायनायावहाय माबाफोर गोरोन्थि थालाङोब्ला आं नोंथांमोननाव गिबियावनो आखाइ खबजोबनानै निमाहा बियो आरो गोरोन्थिफोरखौ फोरमायनानै होनो कमेन्ट बक्सनि गेजेरजों खावलायबाय। पण्डितफोरनि फोरमायनाय बादिब्ला बर'नि जारिमिना 3000 बोसोर सिगांनिफ्राय एबा जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 1000 बोसोर सिगांनिफ्राय जागायजेनदोंमोन। गुबैयै बर'फोरा मंगलियन फोलेर एबा सेन्ट्रेल एसियानिफ्राय फैनाय होननानै जारिमिना फोरमायो। बैयाव हुआंहो आरो यांस्कियां एबा जायखौ येल्ल' रिभार होननानै फोरमायो, बे दैमाया दङमोन आरो बेनिफ्राय आनज्रायनानै गुबुन गुबुन ओनसोलफोराव आश्रय लादोंमोन होननानै बुंदों। बेबायदिनो उनावहाय तिब्बेताव आश्रय लादोंमोन होननानै बुंदों आरो माखासे हाजोफोरखौ बारबोनानै भारत आरो बार्मानि गेजेराव थानाय पाटकाई हिल्स हाजोखौ बारबोनानै आसामसिम हाबफैनायसै आरो आसामनि बुरलुंबुथुर सेरफाङाव थानो लाफैनायसै। बै समाव बिथांमोना मोनसे हुदा दङमोननो, बे जाबाय दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दावबायनाय। आरो बिथांमोना आसामावबो दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांलाय फैलाय खालामदोंमोन, उनावहाय दाबसे जायगायावनो गोजोरै थानो लादोंमोन आरो बेबायदिनो जायगायारि माखासे हारिफोरजों गोरोबलायनानै जुलि लालायनायसै आरो गुबै हानजानिफ्राय गावस्रालांनायसै आरो दाब दाब जायगाफोराव थानानै गाव गावखौ गुबुन गुबुन हारि होननानै सिनायथि होनायसै, जायनि थाखाय जों दिनै दालाइसा हारि होननानै गुबुन माखासे हारिफोरखौ मिन्थिनो मोनो, जेरै लालुं, राभा, कच, सन'वाल, डिमासा, त्रिपुरि, गार', हाजं बायदि बायदि। आरो बेनिखायनो दिनै बर'फोरखौ ब्रह्मपुत्र सेरफांनि गुबै थागिबि हारि होननानै बुंनाय जायो। आरो बेबायदिनो बर'फोरा एबा मंगलियान फोलेरनि जातिफोरा सा सानजा ओनसोलाव एबा सा सानजा आसामाव रायजो खुंनो लानायसै। आरो बे रायजोफोरा जाबाय काछारी रायजो, कच रायजो, डिमासा रायजो, चुटिया रायजो, मरान रायजो आरो बराही रायजोआरिफोरा बर'फोरनिनो एबा मंगलियान सुबुं फोलेरनिनो मोनफा मोनफा रायजोमोन। नाथाय बै समाव बिथांमोना खौसे जानानै मोनसे गोख्रों रायजो खुंनो रोङाखैमोन, जायनि थाखाय महाभारत, रामायण, पुराणास बायदिफोराव मख'नाय दं जे आसामा सोद्रोम नङै असुरास दानबास राक्षसासनि रायजोमोन होननानै। 5 निफ्राय लानानै 11 सेन्चुरि एबा गोदो गोदाय आसामाव प्लेन एरिया एबा हायेन ओनसोलाव सासनगिरिफोरा इन्ड'-मंगलइड्सनिमोन। अब्ला बै समाव आसामनि मुङा प्रागज्यतिसपुरमोन आरो उनाव महाभारत मुगायाव कामरुपा होननानै पुराणास, कालिका पुराणास, विष्णु पुराणास बायदिफोराव मख'नाय दं। आगुनि एबा गिबि मुगानि मुंदांखा राजाफोरा जाबाय महिरंगा, नरकासुरा, भगदत्त, बानासुरा आरो भास्कर बर्मन। बेनि गेजेरावनो नरकासुरा आगु एबा गोदो गोदाय ब्रह्मपुत्र सेरफांनि गिबि राजामोन। आरो बे माखासे मुंदांखा राजाफोरा किर'तासनिमोन होननानै बुंदों। बिथांमोना हाजोआव मोननाय सना रुपा बायदि मुवा बेसादफोरखौ साप्लाइ खालामोमोन आरो बिसोरो जि बानायनायावबो आखा फाखामोन। रामायणआ फोरमायो जे किर'तासफोरा गिनो रोङै मुसाफोर बायदि हारिमोन आरो रामायणआव राजा भगदत्त बिथांखौ बाख्नायो। बिथाङा प्रागज्यतिसपुरनि सासे गोख्रों राजामोन आरो बिथाङा कुरुक्षेत्रनि दावहायाव जेननो गोनां जादोंमोन। गोबां बर' राजाफोरा 14 निफ्राय 15 सेन्चुरिसिमहालागै रायजो खुंदोंमोन, नाथाय 13 जौथाइ एबा सेन्चुरियाव आहम राजा सुकाफाया 1228 एडियाव आहम रायजोखौ गायसनदों आरो आहमफोरा गुबैयै म्यानमारनिफ्राय फैनाय होननानै बुंदों। सुकाफाया मं मावनि सासे थाइ राजानि बिसाज्लामोन एबा प्रिन्समोन आरो सुकाफाया आसामाव 600 बोसोर रायजो खुंदोंमोन। जेब्ला आहमफोरा 300 बोसोर जाबाय आसामाव, होमबानिफ्राय लासै लासै बर'फोरा सेजाबाय आरो आहमफोरनो मोनसेनि उनाव मोनसे गथायनानै होनांगौ जाबाय आरो 1536 एडियाव आहमफोरा कछारी रायजोखौ दखल खालामबाय एबा आवग्रिनानै लाबाय।
बेखिनियावनो बिसोरो बर'नि रायजोखौ फोजोबस्रांनो हायाखै। बर'नि गोहो गोरासिन रायजोआ डिमासा रायजोमोन। डिमासा रायजोआ बर' रायजोफोरनि मादाव धोनिसिन आरो गोहो गोरासिन रायजोमोन। आरो डिमासा रायजोनि राजथावनिया जेब्ला डिमापुरावमोन अब्ला आहम सान्थ्रिफोरा डिमासा रायजोखौ सिलिंखार खालामो। बे जाथाया बिथांमोनखौ डिमापुरनिफ्राय सा काछारसिम थांनो नारसिननायसै आरो उनाव राजथावनिखौ माइबांसिम लांनायसै। नाथाय फिन आरो माइबांखौबो आहम राजा रुद्र सिंहआ सेनानै लानायसै आरो बिनिफ्राय बिथांमोना काछार जिल्लानि कासपुराव थानो लानायसै आरो गोदान मोनसे बर' रायजो गायसननायसै। नाथाय 1818आव मणिपुरनि प्रिन्सआ खनले गाग्लोबनायाव आरो बार्मिस सान्थ्रिफोरनि ब्रिटिश गोरोबथाखौ गनायनानै लानो थाखाय नारसिननायाव खाजोना होनो गोनां जादों आरो 1832 मायथाइयाव राजा गबिन्द चन्द्रआ थैखांनायनि उनाव रायजोआ ब्रिटिशनि साम्रायजोआव सोसनजायो। नाथाय गुबुन मोनसे बर'नि हानजाखौ सा काछार हाजोआव तुलाराम सेनापतिआ इन्डिपेन्डेन्ट चिफ हिसाबै दैदेनदोंमोन। उनाव बिथाङाबो 1834 मायथाइयाव सेन्ट्रेल काछारखौ ब्रिटिशनो गथायनो गोनां जादोंमोन आरो बिथां तुलाराम सेनापतिआ थैखांनायनि उनाव गासै बर' रायजोआनो जोबस्रांदोंमोन एबा ब्रिटिशनि आखायाव थांजोबदोंमोन आरो 1854 मायथाइयाव नगाव जिल्लाजों सरजाबफादोंमोन आरो बर' कछारीफोरा गासै रायजो हा-हु गासैखौबो खोमानो गोनां जादोंमोन, जाय बायखोन्दा सिन एबा नेरसोनफोरखौ दिनैसिमबो डिमापुर नोगोराव नुनो मोनो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय आरो बर'नि जारिमिनखौ एसेब्लाबो मिन्थिबाय। डिमापुर नोगोरनि एबा बर' रायजो जोबस्रांलांनायनि जाहोनफोरखौ फारि फारि मोन्थिनो लुबैयोब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरब्लानो जाबाय। आं बेनि सायाव गुवारै भिडिअ लाबोनो नाजागोन। बिदिब्ला भिडिअआ एसेयावनो जोब्बाय। गुबुन भिडिअनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै लानो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।